खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मणिपुरनि खौरां। फिन आरोबाव सोमजिदों मणिपुराव गिख्रंथाव बुथारनाय आरो गाग्लोबनाय जाथाय, जेराव मणिपुराव सानै गथ'साफोरनि जिउ खहा जानाय खौराङा सोराङाव फैदों। बेनि गेजेराव जोनोम जानायनि उननिफ्राय 6 दानल' जानाय उन्दै गथ' आरो 4 बोसोर जानाय गथ'साया अबथिरा जिउ खहा जादों, जेराव बिमाया गोब्राब थासारियाव जोखोम जादों। बे जाथाया बावैसो सिगाङाव कुकी उदखारिनि गिख्रंथावै रकेट बमाजों गाग्लोबनायाव जायो। जाथायनि उनावनो मणिपुराव फिन आरोबाव गिख्रंथाव थासारियाव सोलायफिनदों। कार्फिउ इन्टारनेट सिबिथाइफोरखौ बन्द खालामनाय जादों। गोबां आइजोफोरा लामायाव ओंखारबोदों। खुंथाय सोरखारनि हेंथायै सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि मणिपुराव जानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। थांनाय माखासे बोसोरनिफ्राय कुकी आरो मेति हारिनि गेजेराव सोलिबाय थानाय हिंसायारि जाथाय, मानसि लांखारनानै बुथारनाय, उदखारिफोरनि आखायाव बोलि जानांनाय, जायनि जाउनाव एन बीरेन सिंहआ गिबि मन्त्रि जानाय समाव बिथाङा हादोरसाखौ सामलायनो हायैयाव खुंथायखौ नागारनो गोनां जादोंमोन। बेनि उनाव हादोरगिरिनि आखायाव थाङो मणिपुरा आरो जोबथारनायाव मणिपुरा गोदानै खुंथाय महरै इयुमनाम खेमचान सिंहआ थांनाय 4 फेब्रुवारि 2026 खालाराव गिबि मन्त्रिनि मासिखौ आजावनानै लायो। बेराफारसेथिं बेनि उनाव गोबां गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्रा एबा दैदेनगिरिफ्रा मणिपुराव गोजोन आरो सान्थि फैनायनि बाथ्रा बुंबाय थानाय समनि गेजेरावनो फिन बावैसो सान सिगाङाव गिख्रंथावै उदखारिनि रकेट लान्चार गाग्लोबनायाव सानै उन्दै गथ'आ जायगायावनो जिउ खहा जायो आरो बिमाया जोखोम जायो। मणिपुरा माब्ला हिंसायारि गाग्लोबनाय जाथायनिफ्राय उदां जागोन, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। आमेरिका आरो इराना दावहा दोनथ'नायखौ फोसावबाय। गंनै हादोरनि गेजेराव 2 सप्तानि थाखाय सिजफायार फोसावदों। बे फोसावनायखौ लानानै इजराइलनि हादोरगिरि बेन्जामिन नेतन्याहुआबो मदद होगोन होनना रिपर्टआव फोरमायदों। इजराइला आमेरिका आरो इराननि गेजेराव दावहा दोनथ'नायखौ बरायनानै इराननि हादोरगिरिया ओरैबायदि बुङो दि बे दावहा दोनथ'नायाव लेबाननखौ सोफानाय जायाखै, नाथाय पाकिस्ताननि गेजेरारि हान्जाया गुबुन रोखोमनि दाबि खालामदों जानो हागौ। बिथाङा बेखौबो फोरमायोदि इजराइलनि गाहाय मन्थ्रिया ट्राम्पनि थिरांथाखौ हेफाजाब होदों, जेराव इरानजों दावहा दोनथ'नायनि बाथ्रा फोसावनायखौ बरायनानै लादों। जुदि इराना हर्मुज अफ स्ट्रेटखौ थाबैनो खुलियो, अब्ला आमेरिका, इजराइल आरो ओनसोलनि गुबुन गुबुन हादोरफोरनि सायाव जानाय गासैबो गाग्लोबनायखौ बन्द खालामगोन। अब्ला इजराइलाबो आमेरिकानि बे नाजानायखौ हेफाजाब होगोन, जायनि थांखिया जाबाय इरान दा आमेरिका, इजराइल आरो नसुंसेनि रायजो एबा गासै बुहुमनि थाखाय जेबो परमाणु मिसाइल एबा उदखारिफोरनि थाखाय जाहाथे खैफोद सोमजिया। बर' हारिनि सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय उदां मोननो थाखाय हारिनि थामोनथा, बर' हारिनि मोननांगौ मोनथायनि थाखाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय गेदेमा रन्जन दैमारिया मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथि हान्जा दानानै आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं। बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं। गुबै बाथ्राया बेसो, गेदेमा रन्जन दैमारिया जेलनिफ्राय माब्लानि समाव उदां अख्राङाव फैनो हागोन। गेदेमा बिथांखौ जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि समाव राजखान्थिगिरिफ्रा सोरखारनि खाथियाव मानो थोंजोङै गेदेमा बिथांनि थाखाय बाथ्रा बुङा, मानो अपेनलि सोरखारनि सेराव गारां दिखांनो हाया, बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। माब्ला बिथांनि सिबिआइ केसआ बोखारजागोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन, बेफोर सोंथिया बयनिबो गोसोआव फैयो। थांनाय माखासे दान सिगाङाव गेदेमा रन्जन दैमारिनि जानो गोनां हियारिंआ आबुं महर मोनफुङाखै, जेराव सम आरो खाबुनि थाखाय गले गले सुप्रिम कर्टआ रन्जन दैमारिनि जानो गोनां हियारिंखौ आद्रा दोनदों एबा आद्रा दोनो। थारैनो माब्ला मोगथां महर मोनगोन गेदेमा बिथांनि बेल हियारिंआ? आसा खालामो इसोरनि अननाय आरो रायजो राजाफोरनि आसाजों थाबैनो जोबथेसालिनिफ्राय जाहाथे बिथांनि केसआ बोखारजायो, बेखौनो इसोरनि आरज खालामनाय थाबाय आरो जाहाथे बिथाङा उदां अख्राङाव थाबैनो फैनो हायो, जेन बिथांनि जानो गोनां बेल हियारिंआ थाबैनो जाफिनो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।